हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे रादाब शेयार खालामनो नागिरदों। बे जाहैबाय जोंहा नुनो मोननाय जादों जे जोंनि बर' आइजोफोरनि दावगानाया मोनसे उनाव मोनसे जाबोगासिनो दं। अदेबानि बेफोर हाबाफोरखौ जोङो गोदोनिफ्रायनो मावबोयोमोन आइजोफ्रा, नाथाय पाब्लिसिटि मोजां गैयैनि थाखाय जों मिथिनो मोनामोन। आरो बेनि अनगायैबो गोबां खना खनला जायगायाव दासिमबो बेफोरबायदि हाबाया जाबोयो, जायफोर माने गुबुनफोरा मावनो हाया, नाथाय जोंनि बर' आइजोफ्रा मावनो हायो। दा आइजोनिल' नङा, हौवाफोरनि बेलायावबो बेनो, गुबुनफ्रा जेखौ मावनो हाया हौवाफ्रा मावनो हायो। दा बेफोरबादि माखासे गोबांथार गोब्राब खामानिफोरखौ सौसिनो हायो। दा बेफोरबादि हाबाफोरा गुबुन गुबुन खना खनला जोंनाव जाबाय थायो, नाथाय मोजां पाब्लिसिटिफोर गैयिनि थाखाय आरो बेफोरखौ इनकारेज खालामग्रा गैयैनि थाखाय आरो बेफोरखौ जोंनो थुलुंगा होनो हायैनि थाखाय बियो माखासे गोदोलाङो आरो जोङो मिथिनो मोननाय जाया। दा बेखायनो जोङो दा नुबा आन्दायो बा गोमोयो। दा बे जाहैबाय नोंथांमोननो मा बुंनो लादों जे खौरां बिजोङाव फोसावनाय बायदिब्ला, जेरै बड'लेण्ड रादाब बिथांमोना फोसावनानै होदों आरो बेखौ स्क्रिनशट नोंथांमोननो थाखाय होनाय जादों। दा बेयावहाय नुनो मोननाय जादों जे सासे बर' आइजो, जाय बिथाङा फुजा बर', बिथाङा आसामावनो गिबिसिन आइजो ट्राक सालायगिरि महरै माने सिनायथि जाबाय होनदों। आरो बिथांखौ माखासे समाज सिबियारि आफादफ्रा बिथांखौ बरायनानै बान्था होनाय जादों एबा बरायनाय जादों, मान होनाय जादों। दा बे मोनसे आरो बेयो मोजां पाब्लिसिटि मोननानै दा जोबोद फेमास जादों आरो जोबोद बयजोंबो अनसायजानाय जानो हादों। दा गिबियाव बिथांखौ कंग्रेचुलेसन बावहरनांगोन आरो बिथांखौ जोबोद साबायखर बावनांगोन। आरो बिथांखौ रुजुनानै जोंनाव गुबुन गुबुन बेबायदि गोग्लैसोनानै थानाय माने जायफोरा आन्दायनानै दङ, बिथांमोना बे हाबाखौ मावनो हायो, बेखौबो बिथाङा फोरमायनानै होबाय आरो दा बेयाव बिथाङा गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों बेयाव सफैनो हादों। बेयाव जोङो बयबो मिथिगौ, मोनफ्रोमबो खामानिया गोरलै नङा। साफ्रोमबोनि थाखाय बियो गोब्राब नाजानायनि गेजेरजोंसो जाफुंसारनो हायो। आरो बेवहाय गोबांथार सौसिनो गोनां माखासे बाथ्राफोर दङ, जेरै जाय लाजिनाय, गिनाय, लाजि फोनांजानाय, माने थाट्टा होजानाय आरो समाजनि हेंथा। दा बेफोरो गोबां मानसिनि दावगानायाव हेंथा होयो आरो दा बेखौ बयबो मोनो। दा जानांगौ बिथाङाबो जों दिनै जाय नुदों, बिथांखौ जोबोद मोजां मोनदों। नाथाय बिथाङा दि बेसिम सौफैनायाव एबा बे हाबाखौ मावनायाव मा मोनदाङो, बेखौ गावसो मिथिसिगौ। नाथाय बे बाथ्राखौ बुंनो नांगोन, बिथाङा फोरमान खालामदों जे हिनजावफोराबो बा आइजोफोराबो बे खामानिखौ मावनो हायो एबा मावनानै जों जानो हायो, थांनानै थानायनि राहा लानो हायो। दा बेखौ होनाय जादों। मानो होनबा मोनफ्रोमबो खामानिखौनो मोनफा मोनफा खामानि मावनानै साफ्रोमबो मानसियानो थांनानै थानांगोन। आरो बेनि बेलायाव जुदि आइजोफ्रा उमुखखौ खामानि मावनो हामा, बर'फ्रा उमुखखौ खामानि मावनो हामा होननानै जुदि बेबायदि केरियारनि माखासे लामाफोरखौ जुदि बन्द' खालामनानै होयोबा, आथिखालाव गोबां सुबुं अनजिमा बांबाय, गासैबो खामानिफोरखौ बयबो मावजोब्बाय, नाथाय माखासे खामानिफोरखौ स्पेसियेलि जुदि बादा होनानै दोनोबा, समाजानो एबा सोरबा जोंनि हारियानो बा गावनो लाजिनानै जुदि थाबथा लाखिनानै लाखियोबा, गावब्ला बोरै दावगानो हानो, जौगानाया बोरै फैनो, डेभेलपआ बोरै फैनो, बे मोनसे। मानो होनबा गोबाङानो बे कमेन्ट्सआव नोंथांमोना नुनो मोननाय जादोंमोन, नोंथांमोना नायबा नुगोन, जेसेबांनाखि जा ससियेल मिडियायाव पाब्लिस जादों बे नुगोन। कमेन्ट्सफोराव गोबां माखासे नेगेटिभ पइन्टफोर दङ, जेरै जाय बिथांनि सायाव उल्था थाट्टा होनायसो आरो पाब्लिसिटिनि सायाव थाट्टा होनाय। नाथाय बियो नङा। बियो आथिखालावबो जोंनि बर' आइजोल' नङा, गुबुन गुबुन हादराव, गुबुन गुबुन जायगायाव गासिबो माथो आइजोफ्रानो जांखायो, आइजोफ्रानो सोलिजोबो। अब्ला बिथांमोनानो बैयाव केरियारखौ हिसाबै लानो हानाय जाबाय गोबाङानो। होमबा जोंनियावथ' लानो हागोन। आथिखालाव हौवाफोराल' गोबां सोलियो, नाथाय हिनजावफोराबो बे केरियारखौ लानो हायो। बेयो मोनसे केरियारसो। दा बेखायनो बेखौ जोङो थुलुंगा होनांगोन आरो बेबायदि खामानिखौ जोंनि मानसियाबो मावनो हायो। बे मानो गावबागाव पार्सनेल कार सालायनो हायोब्ला, माने पाब्लिक भेहिकेलखौ मानो सालायनो हाया? दा बे मोनसे। दा बेनिल' नङा, गुबुन गुबुन हाबाफोर दंबावो, जायफोरखौ जोंनि समाजानो माने लाजि फोनाङो, थाट्टा होयो, मावनो हामा होनो। दा बेफोरबायदियाव माखासे केरियारफोरा थाबथानानै दङ बर'नियाव। बेफोरो लासैनो गोमालांनांगौ आरो बेफोरखौ आखायाव लाजोबबोनांगौ। होमबासो जोंनाव मोनसे नङा मोनसे गावबागाव बयबो साफ्रोमबो केरियार लानानै थांनानै थानो हागोन आरो डेभेलप जानो हागोन। दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन। एसेनोसै, गोजोन्थों।